सिलागां बसुमतारिया सोरबा पार्टीनि नङा सोरबा बेक्तिगतनि नङा बे बर' जाथिनिसो थैनायखौ लानानै राजनिति खालायब्ला पाप जागोन नामा मानसि थैनायखौ लानानै राजनिति खालायनो मोना बेनि आड़ा बेनि फेसना बेनि रोंनाया जोंजों रुजुजाया जोंनि दानि लिडारफोरजों रुजुजाया बे आलादा इसोरनिबो अबदान दंमोन होननानै आं फोथायनाय दं सिलागां बसुमतारिया सोरबा पार्टीनि नङा सोरबा बेक्तिगतनि नङा बे बर' जाथिनिसो मोनसे जारिमिनारि जानानै थाथों आरो बेनो जोंनि जातिनि जानाखि भबिष्यत जातिनि जानाखि एकता जातिनि जानाखि इउनिफिकेसन इउनिटि बे जिनिसा जाहाथे दिनैनिफ्राय जागायो फैनाय भबिष्यत गासैबो जिनिसखौनो मिथिजोबनो हादों बिथाङा सासे बर'नि साहित्यिक मानसि आर्टिस्ट बियो बेनाव बिराद गुन दङ बेनि गुना आलादा बिथाङा जे सासे बर' जातिनि गिदिरथार दैदेनगिरि बेखौ जों बयबो मिथिनो हादों आं खालि बेखौल' बुंनो लुबैदों माने दिनैहाय जे जोङो जयै बयबो जोंनि बर' लिडारफ्रा बे दिनै 28 बिर सिलागां बसुमतारिनि थैनाय सानखौ फालिनायाव जयै जे बाहागो लाफैनो हादों बे बिराद मोनसे जोंनि थाखाय भबिष्यतनि मोनसे मोजां सिनारियाव साननानै जोङो साननानै लानो हायो मानो होनना बुङोबा जोङो बर'फ्रा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आं आगोलनिखौ बुंया आगोलनिखौ एटार जोंबो मोनबोखायाखै इसेबां खुगा खुगा खोनाबोदों किन्तु बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला दैदेनदों बेनिफ्राय जोंबो एकदम लोगोआव दंफायो बेखायनो मिथिगौ बिथाङा नैबे फिल्डआव बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जेब्ला मिटिं गाफैयो आं बिथांनि आसे फासे साइडआव थाग्रामोनलै बेवहाय एकदम गाबनानै लेक्सार बुंदों बेयाव बेनिफ्राय जों मिथिगौ बेफोरखौ जों गासैबो मिथिजोबगौ नांगिया मानो बियो दायित्व लादों बर' जातिनि बेनो जाहैबाय बिथाङा गासैबो बर' जातिनि थांनाय थैनाय भबिष्यत गासैबो जिनिसखौनो मिथिजोबनो हादों बिथाङा सासे बर'नि साहित्यिक मानसि आर्टिस्ट बियो बेनाव बिराद गुन दङ बेनि गुना आलादा बेखौ एकदमबारे आङो जायगायाव मोन्दों लोगोआव मोन्दों बेखायनो बेनि जानाखि आर्ट बेनि आर्टआ बेनि फेसना बेनि रोंनाया जोंजों रुजुजाया जोंनि दानि लिडारफोरजों रुजुजाया बे आलादा इसोरनिबो अबदान दंमोन होननानै आं फोथायनाय दं बेखायनो बिथाङा जोंखौ गासैबो बर' जातिनिनो मोनसे संग्राम बर' जातिनो मोनसे पलिटिकेल राइट्स जोंनो अधिकार राजखान्थि अधिकार बे नांगौ बे राजखान्थि अधिकारनि मन्त्रखौ लानानै बिथाङा मोनसे एकदमबारे महात्मा गान्धीनि नीतिजों बिथाङा सोमावसारनाय हाबाफारिखौ जागायदों 2 मार्चनिफ्राय 1987निफ्राय आरो बेबायदिनो फैबाय फैनानै जों दिनैसिम बिटिआर एकर्ड खालायनानै दिनैहाय 28 तारिख 2025 माने जुननि बे जुना बिर सिलागां बसुमतारिनि मोनसे रुंसारि जानायनि सान बे रुंसारि जानाय सानावनो आं खालि बेखौल' खावलायनो लुबैदों दिनैनि बे गाजा गोमजायै जे फालो फालो फैदों गासैबो दोलोनिफ्राय नुजाफैनो हादों गासैबो संगठननिफ्राय नुजाफैनो हादों बे नुजाफैनायनि खारनानो जाहैबाय जों दाखालि बेनि सिगां बे 28 तारिखनि प्रग्रामखौ बोरै खालायनो बेवहाय
जोंनि माखासे बे ओनसोलनिनो जोंहा रबिरा मस्जिद दङ, जनक मस्जिद दङ, आन्चलिक मोननै दतमा आरो बनरगाव आरो माखासे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सावरायलायदोंमोन। बे सावरायलायब्ला आंखौबो खावलायहरदों। बे खावलायहरनाय मथे आंबो नुजाफैदों। नुजाफैनानै आं बुंदों, आंनिफ्राय एडभाइस बिदों। एडभाइस बिदों नालाय आंबो फंनैसो जालागि राजा होना होबाय। आं बुंबाय, थैनायखौ लानानै राजनिति खालायब्ला पाप जागोन नामा? मानसि थैनायखौ लानानै राजनिति खालायनो मोना। आं सिदायै बुंदों। सिलागां बसुमतारिया सोरबा पार्टिनि नङा, सोरबा बेक्तिगतनि नङा, बे बर' जाथिनिसो। बिदि बुंनानै आङो जयैनो जायखि दोलोआनो जाया मानो, जायखि आफादानो जाया मानो, गासैखौबो जों हांख्रायनांगौ होननानै आं बिथांमोनखौ बिथोन होलांदों। बे हिसाबैनो बिथांमोनहा दिनैनि प्रग्रामखौ बयनोबो इनभाइटेसन लेटार इस्यु खालायदों। बेबायदियैनो जोंहा दैदेनगिरि बिथांमोनहा सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे गोबांथार दैदेनगिरिफोर दिनै नुजाफैनो हादों। बेखायनो आं आसा खालामदों दिनैनि जा जोंनि दैदेनगिरिफ्रा जयै नुजाफैनाय, बे नुजाफैनाया जोंनि भबिष्यतनि थाखाय जाहाथे मोनसे जारिमिनारि जानानै थाथों। आरो बेनो जोंनि जातिनि जानाखि भबिष्यत, जातिनि जानाखि एकता, जातिनि जानाखि इउनिफिकेसन, इउनिटि, बे जिनिसा जाहाथे दिनैनिफ्राय जागायो।